हेलौ आदैमोन नोंथांमोनाथ' बयबो फेसबुकाव नुबाय जानांगौ जोंहा रसमा ब्रह्म ना मा होनोमोन बेंगलराव फाइनालि दंफैमारोमोन जोंहा बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सिएशना हमनानै दायो बेखौ गोख्रै न' फारसे फाथायहरबाय दिनै बेंगलरनि नैबे वेलफेयारनि माबायाव फेसबुक पेजाव हाबनानै नायोबा नोंथांमोना एसेबाबो नुनो मोनगोन जोंहा नैबे रसमा ब्रह्मखौ हमनानै ओमफ्राय बा न' फारसे दैथायहरफिनबाय बयबो मिथिबाय जानांगौ फेसबुकाव सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ पस्ट खालामदों जोंहा दिनैसो दहाय 4 आवार्स एग'नि सिगां ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों ओमफ्राय नैबे आपडेटखौ मोननानै ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो नैबे आंनि ससे ब्लगखौ नायलांबानो जाबाय आं माबायदि ब्लग खालामदों दिनैहाय ससे अन्नानैबाबो नायलांबानो जाबाय लोगो हेलौ एभरिवान वेलकाम टु माय चेनेल स' गाइस गोबावसिमोन आङो ब्लग लाबोयो ओमफ्राय दिनैहाय ब्लग लाबोनाय जालायबाय मानो होनबा आंना इउटुब चेनेला एसे प्रब्लेम जादोंमोन रियुज कन्टेन्ट खननै जाबाय एबारजों ओमफ्राय आरो दाख्लै नै खनसे फैबावदोंमोन ओमफ्राय दायो रिएप्लाइ खालामफिनबाय ओमफ्राय दायो जाफिनलायबाय नै ओमफ्राय बेनिखायनो आं दा भिडिअ लाबोनायखौ स्टार्ट खालामसिनलाय गाइस जास्ट नै ब्लग लाबोनो सानलाय दिनैनि फार्स्ट सुरु नायलांदो दिनै आं मा खालामो आंनि ब्लगखौ माबायदि मोनो आरो इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिबा नायलांदो आं मा खालामनो नागिरदों नै बे जाहैबाय सोरखि फिथाइ अ माय गड सोर मोजां मोनो गाइस बेखौ जानो कमेन्टनि गेजेरजों खिथाबानो जाबाय नै बिथिंजाय खामानि सोलिगासिनो अर्बान कम्पानि वाव ओरैहाय दङ मैथा बांगाल स्पेसियेल गाइस दिनै जानाय लोंनायनि ब्लगा फार्स्ट जालायबाय एकदम बरियानो नै जाहैबाय मैथा बांगाल सोरनि फेभरेट खिथाबानो जाबाय लाफा दङ लाफा गाइस लाइ दं नै बे जाहैबाय लाफा फार्स्ट टाइम एडभान्स नैसो मोनजासिगोनलाय एडभान्स लाफा जायो जों गाइस नै बेंगलराव नुदों बरिया अमा बेदरजों जानोसै जानायावबा हाया जोंहाय बरिया नै वाव लापुस लोगोफोर लापुस नै एडभान्स बेंगलरावसो एडभान्स मोनलायबावोलै बिराद गाजा जोंनिथिं अमा बेदरबो लाबोखाबाय नै बिथिंजाय नै वाव अमा बेदरा बिराद दाम गाइस जोंनियाव दायो बर्थमान 440 ओमफ्राय आं दायो बेयाव 300 थाखानि लाबोदों नै बरिया बयल खालामनोसै ओमफ्राय लागायनोसै स' लोगोफोर जोङो अमा बेदरखौ एसे रुगारना लायो संख्रि होनानै मानो होनबा बिसिनि अमाखौ बांद्राय फोथायजाया बेनिखायनो नै जों संख्रि होनानै रुगारबाय टें टाडें आदैमोन दायो नै लाफा सायनोसै आं लाफा सोर मोनजाखो आसामाव खिथाहरबानो जाबाय एसे फार्स्ट टाइम जों बेंगलराव एडभान्स रावबो मोनजायाखै दां बिदि बे बोसोरनि फार्स्ट टाइम दा बे बोसोरनि बरिया हानै गोरलै नायलांबाय था वादैमोन फाइनालि नै अमा बेदर एवनोसै आङो सामब्राम एवना लाग्रोबाय ओरैहाय लापुस वाव अमा मेजेम ज्लाव लाफाजों लागाव फैलायबाय बरिया जानोसै आदैमोन लाफा अमा बेदर लागाव दिनाव स्पेसियेल बे बोसोरनि फार्स्ट टाइम लाफा नायनोसै माबायदि गोथाव जागोन ना जाया किसको पसंद है ये खाने के लिए
आदैमोन नायलांबाय दा नै खोबग्रायाबो बिराद गिदिरखा लोगोफोर फाइनालि जोंना ओंख्रिया गोदौबाय मोनसिगोन ओमफ्राय जानोसै जों जानानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आदैमोन लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना अननानै